देग्लायनि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो साखाफारा टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ डिसेम्बर दाननि 10 खालाराव खुंफुंनो साखाफारा जादों टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जखनथाइखौ। उदालगुरि जिल्ला टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जखनथाइखौ गाजा गोमजा खुंफुंनो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय आफादगिरि नेहाथारिखौ लानानै सावरायबाय टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा। बे समाव उदालगुरिनिफ्राय सोरांसार बर'नि खौरां निउज डेस्क टाइम्स नाउ बड'लेण्ड। टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि टंला हालामनि मोनफ्रोमबो बर' गामिनि आफादगिरि नेहाथारिखौ लानानै मोनसे मावफुं मेल जिरायो आरो बे मावफुं मेलखौ लानायनि जाहोना बेनो जे टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि फैबाय थानाय 47थि थान्दै जखनथाइ बोसोरसालि जथुम्मा आरो बेजों लोगोसे टंला प्राइमारि बर' साहित्य सभानि 32थि बोसोरारि जथुम्मा बे मोननैबो आफादनि जे फैबाय थानाय बोसोरसालिया जथुम्मा बेखौ फैगौ डिसेम्बर दाननि 10 खालार जों थि खालामनाय जादों आरो बिनिनो मोनफ्रोमबो गामि आफादनि आफादगिरि नेहाथारिखौ लिंनानै दिनै जोङो फोसावनाय जादों। बे हाबाफारियाव जिहेतु गामि आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे जोंनि माइनाव आफाद लाइमोन आफाद बेयाव बाहागो लानांगोन जिहेतु बेनिखायनो बिथांमोनखौ लिंहरनानै नैबे हाबाफारिनि सायाव जोङो फोरमायना होनाय जायो आरो बेयावनो गोबां हाबाफारिनि सायाव जोङो सावरायनाय जायो। गामिनि गोबां रिपर्टफोरखौ जोङो लानाय जायो आरो मोनफ्रोमबो गामिया फैबाय थानाय समाव बे हाबाफारियाव ग्रोम ग्रोमै बाहागो लागोनखौ मिजिंथिनानै बिथांमोना जोंनो फोरमायलांदों आरो टंला एबसुनिफ्राय बेखौनो खावलायनो सानदों जे फैबाय थानाय 10 डिसेम्बर जि सानसेनि हाबाफारि बियो जाहाथे गाजा गोमजायै जायो। बे हाबाफारिखौ सैबारि गामि आफाद, लेपेखाट गामि आफाद आरो लांदांपारा गामि आफाद मोनथामबो जथायै बे सानसेनि हाबाफारिखौ बिथांमोना खुंगोन। बिनिनो बानजाय आफादनि आफादगिरि उमाकान्त बर' बिथां, लिन्थुमगिरि मिनाल कसारि बिथांमोनखौ बे बानजाय आफाद महरै जोङो दानानै होदों। बिथांमोना गोबां खामानि मावबाय थादों बे हाबाफारिखौ मोजां भाबै खुंफुंना हरनो थाखाय आरो बेजोंनो लोगोसे जिखिनि गामि आफादनिफ्राय बेयाव बाहागो लाहैगोन आरो बिथांमोनजोंनो दिनै जोङो सावरायनानै मोनसे गरन्थ'आव फैदों जे साफ्रोमबो एबा मोनफ्रोमबो गामिनिफ्राय लोब लोबै बाहागो लाहैगोन आरो बेयाव मिरु एबसुबो निफ्रायबो आलासि बा गुदि बर' थुनलाइ आफादनि बा मिरुनिफ्रायबो बेयाव आलासि बाहागो लागोन। दायो प्रग्रामनि जि डिजाइन बियो थिग जायाखै, जेब्ला जागोन जोङो फोसावगोन। आं बेखौनो खावलायनो सानदों दि दिनैनि जि मावफुं मेल बेयाव जिखिनि गामिनि आफादगिरि नेहाथारि फैबाय बिथांमोना फैबाय थानाय जि बोसोरसालिया जथुम्मा बेयाव ग्रोम ग्रोमै बाहागो लागोनखौ मिजिंथिदों आरो जोंनि जिखिनि 66 बर' गामि दोङो गोबां गामिया जिहेतु गोदोर आरो नैबे हाबाफारियावबो सोलोंथाइनि आरो आबादनि सायाव जोङो सावरायदों। जिहेतु दायो आबादा माइ आबादा जोब्बाय, जे गोरान आबाद बेखौ जाहाथे गामि आफादफ्रा मावो बेनिबो बिथोन मोनसे जोङो गामि आफादनो हरनाय जादों आरो लोगोसे फैबाय थानाय जे मेट्रिक आनजाद बिनि बागैबो गामिनि आफादगिरि नेहाथारिया जाहाथे फरायसाफोरखौ एसे जोथोन लायो आरो जोङो जिहेतु हम भिजिट मोनसे खालामबाय थादों बेखौ दखरा एबसुखौ जाहाथे मदद आरो हेफाजाब होयो बेखौबो जों दिनैनि हाबाफारियाव सावरायनाय जादों। गुबुन माहारियारि आफादफोराव एसे जथाय लाफानो मिथिनाय गुबुन माहारियारि आफादथ' बिदि जोंनो जथायै लाफायाखै। जोङो साहित्य सभाया जोंदों दोङो आरो एबसु मोननै आफादजों जों जथायै लादों सानसेनि हाबाफारि।